आं सोंनायखौ एन्सार होनांगौ दे दे खोरोम फैग्रोदो खाथियाव औ सानैबो दे खाथियाव फैबाव माने नोंसिना स्कुलाव बहायमोनलाय खोरोम मा नाम स्कुल नामा बावबाय सोर नोंसोर सानैबो फरायहैबाय ओमफ्राय दहाय मा ओंख्रि जायामोन सबाय ओमफ्राय खोरोममोनहा नोंसिनाबो सबाय मोननैबो सबायमोन होनबालाय ओमफ्राय आं खोरोमनाव सोंग्रोसै दे नोंसिनि बिफानि नामा मा नाम जागाद ओमफ्राय नोंसिना हिलिम ए ओमफ्राय नोंसिना जागाद ओमफ्राय खोरोम नोंसिनि आइनि नामा मा नाम गुरब्ले ओमफ्राय नोंसिना औ मा नाम मामिना खोन्थादो आवसि जाबाय दे नायालै नायथ'नो मोनाब्रा तुलिगा दे मोसाग्रो खनसे दे देलाय मोसालाय मा गानखौ मोसायो दे आं होनो दे बागुरुम्बा मोसा दे बै खाथियाव फैलाय खोरोम मोसाफैग्रोदो दे बागुरुम्बा हाय बागुरुम्बा होमबा हा मा रोङा जानांगौ नों रोङा आया आंजोंसो ओरै थांब्रा हरै थां आंजोंसो बागथाबो हनै बेना आंजोंसो बागथाबबाय हनै ए दे मोसालाय गांजेमा होननायखौ टुं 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 थांसैलै फैद'